गसाइगाव खासियाबारि ओनसोलनि जोलुर गेलेग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव खासियाबारि कोअर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव दिनै दान मोननैनि थाखाय जोलुर फोरोंथाय मावबादा बेखेवदों। मख'नो गोनांदि दानि जुगाव गेलेनायजोंबो गावनि जिउखौ दानानै लानो हायो। बेखौ नोजोर होनानै सोलोंथाइजों लोगोसे गेलेमुआव दावगाहोनो थाखाय गासै 184 सा गथ'फोरनो सोलोंथाइ होनायनि हाबाफारि लादों। जोलुर फोरोंथाय होनायनि थाखाय फोरोंगिरि महरै AFC लाइसेन्स हल्डारनि सोद्रोमा बीरेन्द्र नार्जारीजों लोगोसे क'क्राझारनि अशोक ब्रह्मखौ लाबोनाय जादों आरो गथ'फोरनो जोलुर गेलेनायाव माबादि आदब खायदाजों गेलेनांगौ बेखौ गासै 60 सान फोरोंनाय जागोन। दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो MLA जिरन बसुमतारिया। बे खासियाबारि ओनसोलनि लाइमोनफोरखौ फुटबल फोरोंनायनि जे बादा बे हाबाफारिखौ लादों मोनसे कमिटिया आरो बेयो थारैनो बाख्नायजाथाव जादों। आं जोबोर मोजां मोनदों खारन बे ओनसोलाव गोबां माखासे फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरबो दङ बिरादनो आरो लोगोसेयै बे ओनसोलनिफ्रायबो सम सम साफा सानै मोजां फुटबल प्लेयारफ्रा ओंखारबाय। नाथाय दिनैनि बे फुटबल बादानि गेजेरजों जोंनि बे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर बाव मोननै गासिखौ लानाय जादों। बिसोरखौ मोजाङैनो जुदि फोरोंनाय जायोबा आरोबाव साबसिन मोजां मोजां प्लेयारफोर ओंखारगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे फोरोंथाय बादायाव जिहेतुके मोजां कच बिथांमोना फैनानै दङ आरो कच बिथांखौ हेफाजाब होनो रेफारि बिथांमोनबो फैनानै दङ। बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय फैदों, क'क्राझारनिफ्राय फैदों। थारैनो मोजां मोनसे फोरोंनायखौ जुदि आयत्त खालामनो हायोब्ला माखासे मोजां प्लेयारफ्रा ओंखारगोन होननानै आंहा बिसास दङ। गतिके जाय बिथांमोनहा बे फोरोंथाय बादाखौ दिनै लिड खालामनो थाखाय ओनसोलनि जानानै आवगायबोदों बिथांमोननिसिम आरोबाव आं थेंक्स होदों। लोगोसेयै आं खावलायगोन बे फोरोंथाय बादाया जिहेतुके एसे गोलाव जागोन, बे ओनसोलनि जोंनि माखासे जायफ्रा लिडिं पार्सनफोर दङ बिथांमोना जाहाथे हेल्प खालायो खारन बाव गोबां खरसा पातिबो जागोन निस्सय। दा बेनिखायनो जायफोर सोलोंसाफ्रा ओंखारबोदों बांसिनानो गाव गाव बाहाय रांखावरि गारनानै सोलोंनो हायै केपासिटि गैयै गोबां जोंनि न'खरनिफ्राय फैनाय मानसिफोर दङ। दा बेनिखायनो बिथांमोनखौ जाहाथे जोङो एसेब्लाबो सहाय होनायजों लोगोसे थुलुंगा होनो हायो बिनि थाखाय आं साफ्रोमबो खावलायदों आरो मिजिंथिदों जाय बिथांमोना सोलोंनो फैदों जाहाथे बिसोरनि जे सिमां बे साक्सेसफुल जाथों। बे मुगायावथ' जों बयबो मिन्थिगौ गेलेनायनि गेजेरजों बहा खालि फुटबलल' नङा गोबां आइटेमनि गेलेनाय हाबाफारिफोर दङ। दा बेफोरनि गेजेरजों गाव गावनि आथिङाव गसंनानैनो गावनि फिउचार लाइफखौ गोबां मानसि गेलेगिरिफ्रा बिथांमोना जिउखौ दानो हाबाय। आरो सानै साथामसो जुदि मुं बुंनांगौबा दिनै फुटबलल' नङा, सोरबाया बक्सिङाव दङ, सोरबा एथलेटिक्सआव दङ, सोरबाया हकि, सोरबा बिदिनो क्रिकेट बिदियाव थायो। दा जोङो मुं मख'नांगौबा फुटबलावहाय जोंनि खाथियावनो दङ हलिचरन नार्जारी बिथांमोन दङ, दुर्गाराज बर' बिथांमोन दङ आरो दिनै आसामावनो जोंनि हिन्जावफोरनि गेजेराव माने एथलेटिक्सआव बयजोंबो सिनायजानाय मिन्थिजानाय जेरावबो साखाफारा हिमा दासमोन दङ आरो गोबां माखासे जोंनि जमुना बर'मोन दङ बक्सिङाव आरो बिदिनो गोबां माखासे गेलेगिरिफोर दङ आरो बिथांमोननि जिउआ दिनै साक्सेसफुल होननानै जों बुंनांगोन। खारन जाय बिथांमोन गेलेगिरि बिथांमोना मोजां गेलेनो हायो बिथांमोनखौ मा खालायो सरकारा लोगो लोगोनो बिथांमोननो साकरिबो होयो आरो साकरि होनायनि अनगायैबो बिथांमोना मा जायो दिनै फुटबलाव होननो थाङोबा ISL लिग जायो बेवहाय मा जायो बोसोरसेयावनो 80,000 कौटि बेबादि मा खालायो बिथांमोनखौ कन्ट्राक्टआव लांनाय जायो आरोखि। दा बेखौ नायोबा जों मिन्थियो गेलेनाया मानसिनि जिबनाव बे नांगौ। जों बुंनो हायो फरायनायजों लोगोसे मोनसे पार्ट एन्ड पार्सेल बियो एंगारनो हायै मोनसे अंग बादि जानानै थाबाय गेलेनाया। बेनिखायनो आं सानो गेलेनायाव जाया गोसो होगोन बिनि इन फिउचार जे लाइफ बियो ब्राइट जागोन आरोखि। दा बेनिखायनो आं मिजिंथिबाय जाय बिथांमोना दिनै सोलायनो फैबाय
बेवहाय ओनसोलनि बिभिन्न जाति गोष्ठी गासिबो फैजोबदों बेयो जोबोद मोजां जादों बेवहाय हारि माहारिनि खोथा गैया जों गासिखौबो लानानै बेवहाय फोरोंनो थाखाय बे कचिं केम्पखौ खालायदों गतिके बिथांमोना गासिबोथ' साक्सेसफुल प्लेयार जाजोबाबाबो आं सान्दों माखासे बेनिफ्राय निस्सय मोजां प्लेयारफोर ओंखारगोन।